खुलुमबाय आं रबिन बसुमतारी दिनै 2 अक्ट'बर हारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि सासे गाहाय सुबुं आरो अहिंसा सानथौ आरो मावखान्थिनि संदानगिरि महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गोसोखांनो थाखाय गान्धी जयन्तीखौ बोसोरफ्रोमबो 2 अक्ट'बराव मोनसे माहारियारि बन्द महरै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि बियो भारतनि मोनथाम हादोरारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे। 2007 मायथाइयाव जुथाइ हायुं महासभाया बे सानखौ हादर गेजेरारि अहिंसा सान महरै गनायथि होदोंमोन। सुभाष चन्द्र बसआ गान्धीखौ हादरारि बिफा महरै मुंख'दोंमोन आरो बिथांनि अहिंसा होबथानायनि खान्थिफोरा ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रिनि थाखाय भारतनि जाफुंसार जुजिनायाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव जोनोम मोननाय मोहनदास करमचान्द गान्धीआ भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि गिबि दैदेनगिरिमोन। बिथाङा ब्रिटिश खुंथायनि हेंथायै भारतनि अहिंसा गैयै जुजिनायखौ गोहोम गोनाङै दैदेनदोंमोन, जायनि फिथाइ महरै मुलुगाव गोबां नोगोरारि मोनथाय सोमावसारनायफोरा थुलुंगाखांनाय होदोंमोन। बिथाङा भारतनि उदांस्रि जुजिनायाव जारिमिनारि माखासे सोमावसारनायफोरखौ दैदेनदोंमोन। बिथाङा 1930 मायथाइयाव दान्डी मार्चनि गेजेरजों संख्रि खाजोनाखौ नेवसिनो भारतारिफोरखौ लामा दिन्थिदोंमोन, जाय बिथांमोनखौ फोथायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन दि बिसोरो ब्रिटिश बिबानगिरिफोरखौ फेरफाथिनो हागौ। बिथाङा 1942 मायथाइयाव भारत नागार सोमावसारनायखौबो दैदेनदोंमोन। महात्मा गान्धीआ धोरोमारि बायदि रोखोमखौ मदद होदोंमोन आरो मोनसे धोरोम उदां भारतनि थांखि लादोंमोन। बिथाङा बे थांखिखौ मोनफुंनो नाजादोंमोन, नाथाय बिथांनि नाजानायखौ फारसेथिं मुस्लिम लीगनि दैदेननायाव मुस्लिम राष्ट्रबादफोर आरो गुबुन फारसेथिं हिन्दु महासभा आरो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बायदि हिन्दु राष्ट्रबादि हानजाफोरा हेंथा होदोंमन। गावस्रानायखौ बेरेखा खालामनाय गान्धीआ भारतखौ हिन्दु बहुल आरो मुस्लिम सुबुं अनजिमा गोनां पाकिस्तानाव बोखावनायनिफ्राय होबथानो हायाखैमोन आरो गान्धीखौ 1948 मायथाइनि 30 जानुवारियाव हिन्दु माहारियारि नाथुराम गडसेआ जिउ फोजोबदोंमोन। खुलुमबाय आं रबिन बसुमतारी दिनै 2 अक्ट'बर हारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि सासे गाहाय सुबुं आरो अहिंसा सानथौ आरो मावखान्थिनि संदानगिरि महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गोसोखांनो थाखाय गान्धी जयन्तीखौ बोसोरफ्रोमबो 2 अक्ट'बराव मोनसे माहारियारि बन्द महरै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि बियो भारतनि मोनथाम हादोरारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे। 2007 मायथाइयाव जुथाइ हायुं महासभाया बे सानखौ हादर गेजेरारि अहिंसा सान महरै गनायथि होदोंमोन। सुभाष चन्द्र बसआ गान्धीखौ हादरारि बिफा महरै मुंख'दोंमन आरो बिथांनि अहिंसा होबथानायनि खान्थिफोरा ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रिनि थाखाय भारतनि जाफुंसार जुजिनायाव मख'जाथाव बिहोमा होदोंमन। 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव जोनोम मोननाय मोहनदास करमचान्द गान्धीआ भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि गिबि दैदेनगिरिमोन। बिथाङा ब्रिटिश खुंथायनि हेंथायै भारतनि अहिंसा गैयै जुजिनायखौ गोहोम गोनाङै दैदेनदोंमोन, जायनि फिथाइ महरै मुलुगाव गोबां नोगोरारि मोनथाय सोमावसारनायफोरा थुलुंगाखांनाय होदोंमन। बिथाङा भारतनि उदांस्रि जुजिनायाव जारिमिनारि माखासे सोमावसारनायफोरखौ दैदेनदोंमोन। बिथाङा 1930 मायथाइयाव दान्डी मार्चनि गेजेरजों संख्रि खाजोनाखौ नेवसिनो भारतारिफोरखौ लामा दिन्थिदोंमन, जाय बिथांमोनखौ फोथायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन दि बिसोरो ब्रिटिश बिबानगिरिफोरखौ फेरफाथिनो हागौ। बिथाङा 1942 मायथाइयाव भारत नागार सोमावसारनायखौबो दैदेनदोंमन। महात्मा गान्धीआ धोरोमारि बायदि रोखोमखौ मदद होदोंमोन आरो मोनसे धोरोम उदां भारतनि थांखि लादोंमन। बिथाङा बे थांखिखौ मोनफुंनो नाजादोंमोन, नाथाय बिथांनि नाजानायखौ फारसेथिं मुस्लिम लीगनि दैदेननायाव मुस्लिम राष्ट्रबादफोर आरो गुबुन फारसेथिं हिन्दु महासभा आरो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बायदि हिन्दु राष्ट्रबादि हानजाफोरा हेंथा होदोंमन। गावस्रानायखौ बेरेखा खालामनाय गान्धीआ भारतखौ हिन्दु बहुल आरो मुस्लिम सुबुं अनजिमा गोनां पाकिस्तानाव बोखावनायनिफ्राय होबथानो हायाखैमोन आरो गान्धीखौ 1948 मायथाइनि 30 जानुवारियाव हिन्दु माहारियारि नाथुराम गडसेआ जिउ फोजोबदोंमोन।